अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अरां दख'रा एबसुआ खुंगा 46थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो साखाफारा। फैगौ 13 डिसेम्बर खालि थेलामारा गामियाव खुंफुंनो साखाफारा खालामनाय जादों अरां दख'रा एबसुनि 46थि बोसोरसालिया जथुमाखौ। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै मोनसे गेवलां मेलबो खुंफुंनो थि खालामनाय जादों आरो बे गेवलां मेलावनो गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लाहैगोन। बेजों लोगोसेनो गेवलां मेल बेखेवगिरि महरै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दख'र नीलुत सरगयारिया बाहागो लागोन। बे हाबाफारियावनो जर'खा आलासि महरै बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारियाबो बाहागो लागोन। बेनिखायनो ओनसोलनि लाइमोन फरायसा आरो रायजो राजाफोरखौ बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो खावलायहरदों अरां दख'रा एबसुनि आफादगिरि सोमाव दैमारिया। बे समाव अरां दख'रा एबसुनि आफादगिरि सोमाव दैमारिया हाबाफारिनि सोमोन्दै मा फोरमायदों आबुङै खोनासंदो। बर' फरायसा आफादनि खुंगा 46थि बोसोरसालिया जथुमा बेखौ 9 आरो 13 डिसेम्बराव जों लानाय जादों। दा जिहेतु जोङो 9 डिसेम्बर खालि भलिबल गेलेनाय हाबाफारि बेखौ जों खालामखांबाय आरो जिहेतु जोंनि एनुवेल कनफारेन्स थान्दै मेल आरो लोगोसे गेवलां मेल बोसोरनि जिहेतु हाबाफारि बियो गाबोन जागोन, थामहिनबा बियो 13 डिसेम्बर। दा बियो हाबाफारिया फुंबिलिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनायनिफ्राय लानानै जोङो बे हाबाफारिखौ जागायगोन आरो 9:30 रिंगायाव थान्दै मेला जागायगोन आरो बेयाव अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि बिथाङा बाहागो लागोन आरो बे जोबनायनि उनाव जोङो गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगिरि दिपेन बर' सार बिथांखौ जोङो गाहाय आलासि महरै लिंदों आरो लोगोसे बे गेवलां मेलखौ जोङो ओनसोलनि सासे प्रतिनिधि हिसाबै दख'र नीलुत सरगयारि सार बिथांखौ जों बेखेवगिरि आलासि महरै जों लिंनानै लाबोदों आरो जोङो जोंनि ओनसोलनि माखासे थासारिखौ नायनानै जोंनि फरायसुला फरायसुलि एबा गारजेन बिथांमोनखौ बिथा खालामनानै जोंनि माखासे एवारनेसनि थाखाय जोङो मुंदांखा फावखुंगुर एबा समाज सिबियारि फैलाजे बरगयारिखौ जोङो लानानै फैदों। बेवहायनो जोंनि गेवलां मेला जिहेतु 1:30 रिंगानिफ्राय जागोन। दा बेवहाय जोङो ओनसोलनि बयखौबो जिहेतु दख'रानि बे हाबाफारियाव जोंनि ओनसोलनि जोंनि जाथिनि जि एजेन्डाफोरखौ सावरायनाय बे हाबाफारियाव आं बयखौबो जोंनि ओनसोलनि सुबुंफोरखौ आं बाहागो लानो थाखाय रायजो राजा बिथांमोनखौ बाहागो लानो थाखाय आं खावलायबाय आरो बे हाबाफारियावनो जोङो जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौबो जों लिंबोदों। दा बेजों लोब्बा लाखिनानै जिहेतु जोङो बोसोरफ्रोमबो गुदि फरायसालिनि रोंगौथि सायख' आनजाद आरो लोगोसे एमइ स्कुलनि रोंगौथि सायख' आनजाद बेयाव जाय बिथांमोना सेथि नैथि थामथि मासि आवग्रिनो हायो बिथांमोनखौ बरायनाय बे हाबाफारिखौ जोङो लाबाय थानाय जायो आरो लोगोसे जों थांनाय थान्दै जख'न्दायाव जों जिहेतु मोननैसो माने बिथिंखौ लानानै जोङो थांखि लानाय जादोंमोन, जेरै ओनसोलनि साबसिन साखोन सिखोन गामि बेखौ सायख'नानै बान्था होनाय आरो साबसिन आबादारि ओनसोलाव थानाय बिथांमोनखौ सायख'नानै बान्था होनाय बेखौ जों लानाय जादोंमोन आरो बे थांखि लानाय बायदियैनो जों नैबे गेवलां मेलनि गेजेराव जों बिथांमोनखौ जिहेतु जों सायख'नानै दोनबाय बिथांमोनखौ जों बरायनाय जागोन। दा बेखायनो जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव ओनसोलनि बयबो जोंनि बे हाबाफारिखौ मदद आरो हेफाजाब होफैगोन होननानै आं खावलायबाय।